Good morning, logofor. 소랑 자고 다브 검시니 동어. 넌 타무니심 आङो आंनि साननो बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। बड'लेण्डनि सिमांसो नुगासिनो दंमोन आङो सिरि मोनबाय। सासे लोगो फैनांगौ दंमोन आंनिया बड'लेण्डनि। दा बिथांखौनो आङो नेहैनांगौ जाबाय नङाना। फ्लाइअभारनि गाहायाव फैनो थिनदों आङो बियो। बेनिथ' सिमा आंनि काठमान्डु नेपालाव जाफैनायबो नंला। आं बिखौ नेनो थांनोसै दायो। आन्दासाव बिनि हेलिकप्टारा लेन्डिं जाबायानो जानो हानाय। बै सासे लोगोनि टेरेसआव बागोन नालाय। लोगोआ बिसिम फैगोन आं बेखौ नेहैनोसै आरोना। लोगोफ्रा नायलांबाय थायो। नै बिथाङानो खुलुमदों सफैबायानो नोंथां। लोगो मोनफैबाय। मोजां मोनबाय दे। औ ओमफ्राय बेहाय मानसि नेग्राखा जोंनि न'आ बियो। नैबे गोजौआव ना? बेहायनो मानसि गोदान फैगौ बेहाय नेयो आरो जोङो। गोजौआव दसे सुखेदो। गाखोनोसै होमबा। गरम माबे सिन्था नामा सुइसाइड खालामबाय थाङा मा थाङा स्टेन्ड थाखोलाय सिन्था खालामाखै आंबा आं बे काठमान्डुनि बास गंबैसे खारदों, गंबैसे ट्राक खारदों, गंबैसे बाइक खारदों आरो सोर सोर जरा जरा थाबायदों मादों अबजार्भ खालामदों आं एसे आंनि मेम'रियाव सोनानै लादों आरोना। उलुफिन खालामो नै ओमफ्राय बे मारै खाखो साखा दंना उलुफिननिया मा गोदाव सोराव फन हरखादोंमोन दहाय आंनावहाय पाइलटआ मानो नों दंफैयोनो काठमान्डुआव होननानैहाय ओमफ्राय आं बुंदों नों फैग्रोदो दाहाय मोनायाव लोगो लानायसै होनना बुंदों एयारपर्ट माबाखौहाय पाइलटखौहाय। जोंनि टेरेसआवनो बागोन दा इयो दाहाय। औ जोंनि टेरेसआव बाखागोन। ओमफ्राय आं बिथांखौ सिनायाखिसै वान दंफाबाय थायो। बड'लेण्डनि बियो। आंबो बड'लेण्डनिरा होद सिनाय जागोनासैलाय। नङा माने नंगौ नङा सिनायनाय मोनबाय थादोंमोन आं बेखौहाय बिथांखौहाय। लोगो मोननाय बायदि। औ ओमफ्राय माब्रैहाय नोङो बेयाव सफैगोन लोबनो? बे एर'प्लेनजोंनो बारजुमना फैबाय। अह माने नोंथाङाबो आं बादि सानदों आरो बेयावहाय गंबैसे बास खारदों सोर सोर थाबायदों थाबायाखै मालाय न'खौ बिराद मिस खालामबाय। न'खौ बिराद मिस खालामबाय। गथ' दंना उन्दैफोरखौ मिस खालामदों आरो। जों बुजायगोन। रडफल जानानैबो होबाय लेन्डस्लाइड माथो खालामबावनो। ओरैबो नै नेपालनि सासे लोगोखौ लोगो मोनफैलायबाय नेपालनि बर' बियो। नमस्ते खामरलाय नेपालमा। नेपालनि बर' बियो जोंखौ लोगो लाफैदों। आं एसे बावनाय मोनबायलै बर'खौहाय बारा हाला दाना। बड'लेण्डआव माब्ला थांगोन? दा एसे समाव मोनगोन नामा। आच्छा आं दाख्लि बे प्रमद बर' आदाजोंबो आं रायज्लायदोंमोन। आच्छा बेबो एसे बेस्थ' दङनो। आच्छा फैथ'नाङा बायदि बुंदों प्रमद आदाया। आच्छा दा बे माब्ला लिंहरो होमब्लासो थांनो हागोन आङो। प्रमद आदाजों माब्लानिफ्राय सिनायलायनाय नोंलाय? जों गोदो बै आंनाव थाफैयोमोनलै बेयो एबसुआव मावनाय समावहाय। आच्छा नेपालाव फैबा बे काठमान्डुआव फुरा आंनि न'आवनो थानानै बेहायनो बेराय जानानैबो थाङोमोन बियो। ओमफ्राय दा बियो CMबो जाबाय नामा आं खोनानाय बायदिब्ला। जाबाय नंगौ। दा बेनो CMनो बड'लेण्डनि CM जाबाय औ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। आच्छा बिटिआरआथ' बारा गोबाव जायाखै ना? बिटिआरआ बारा गोबाव जायाखै दाजोंसो 2.5 बोसोर सोलिगासिनो दं। आदा प्रमदानो सलायो दायो। बिनिफ्राय सोरखौ सिनायबावो बड'लेण्डआव? आं बै जोंनि फेरेंगा सारा बेजोंबो आं क्लस रिलेसन दङ। आच्छा आं गोदो बे बेंटल कलेजाव आं थांदोंमोन ना। आच्छा आं बेंटल कलेज सोनायावनो आं फरायनानै फैनाय। बे समाव बे फेरेंगा सारानो फोरोङोमोन आंखौ हिस्ट्रि फोरोङोमोन बियो। बेलाय संगठननिबो जाहैदों बेखौ मिथियो नोङो? आंथ' बेखौ खोनादोंब्लाबो बारा डिटेल्सैनो बुंनो रोंनाय नंला आरो। आच्छा नों सिगांहाय मा बड'लेण्डनि खामोन ना बेयावनि खामोन? आं सोंनाय जागारबाय सिदा सिदि। आं रायलायनायखौ बुजिदों ना? बुजिथ' मोनदों आङो। जोंनि बाबायाबो माने जोंनि आइखौ लानानैसो खारबोदोंना। मान मिनिदों आं बिदि रायलायनायखौ आं खोनाफेरले नालाय बड'लेण्डआव दा नेपालनि माबाखौसो दासो माबानानै आइयाबो जोंना रायलायनायखौ खोनानानैहाय आं दासो जोंनि आइयाबो बड'लेण्डनिफ्रायसो खावनानै लाबोजानाय जोंनि बाबाजों। मला खावनानै लाबोखो आंनो गैयामोन बे समाव। नाफामखौनो संनो रोङा जोङो दाबो। आरो नोंलाय आरो रायलायनायनि खोथा बुंनाय। बै माबायालाय अनलाफोरखौ सङो ना सङा? बेखौबालाय ओंखामजों बोरै ओंखाम लगायनानै जानोसो बुङो जोंखौ।
बै आं माबा खोनादोंमोनलै बे बड'लेण्ड नेपालावहाय बे बैसागु माबा खुंनाय मानायफोराथ' दा बर'नि कालसारखौ बिथांमोना मोजाङै फालिना फालिया फालियो दाबो फालियो दख'नाथ' गानोना जोंनि बर'फोरा आदसा आरो जोंनि नेपालाव दख'ना मोनैनि जाहोनाव बे बिसना सादोर दरजायाव खाग्रा बेफोरखौनो दख'ना बादि गाननाय जायो आरो बैसागु बोथोरावहाय ओमफ्राय बिनिफ्राय माबा फांसनफोरावहाय बर'लेण्डनि माबाफोर सिंगारफोरखौ आदा बिग्रायमोनखौबा लिंहरनाय जायो आदा बिग्रायमोन फैयो आदा गौतममोन मादै सुलेखामोन रबिनाबो फैयो खेमसे माबा मेथाइ रोजाबलांबायना बेबो बिराद गोबां लोगो मोननायना गोदोहाय बिदि रायलायामोन ना नोङो ओजोंहाय माथो खालामबावनो जोंनि नेपालाव बर'फ्रानो खम जाथारबायना रायलायग्रानो गैया नै मोनसे दानि फैगोन बैसागुआव सोरबा सेलिब्रेसन ना माबा मुं दङनो बर'लेण्डनि आरो बेखौ रायलायनो होननानै लिंहरनो होननानै रायलायगासिनो दं जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया सेलिब्रेसन आं मिथिला सेलिब्रेसन ना मा सनखौ मेथाइ रोजाबोनो बियो खोनाबाय आंबो खोनानायालाय मेथाइ मोजां रोजाबो मानसिया ओमफ्राय एलबामबो बानायना बियो गाव मेथाइ रोजाबनानै माबा सोरबा फैलाव ना माबा होननाय दङ बेखौहाय एक्टर बानायो बियो बिनि मेथाइआव बिनि एक्टर जायो आरो बिसोरनो रोजाबो एक्टरबो जानाय नालाय आं मिथिनायाव दा बे फैलावखौबो लिंहरनाय बायदि बुंदों जोंनि प्रेसिडेन्टआ मा फैला बिसोर ज' फैखायो सानैजोंहाय फैगोना रोजाबो बियो ओमफ्राय फैलाव एक्टिं खालामो आदसा जेराव थाङो बिसोरो ज' थांखायो आरोना जेरावबो समावहाय बोराबलायोबो लोगो मोनगोन आरो फैलाव होननाया एसे बोराबसुला होमबालाय फैलावा गिदिर जागोन माथो ज' फैगोन आंनिनो लोगो आं मिथियो आंनि क्लसखा बिसोरो सेलिब्रेसनजों फैलावजोंहाय बिथांमोननि एलबाम माबाफोरखौ नायबाय थायो मोजां मोनो आंबो बिथांमोननि माबा एलबाम बर' माबाफोराबो मा गुसुं भिडिअ होनोलै सर्ट भिडिअ होनोना इंराजियाव सर्ट भिडिअ बे गुसुं भिडिअबो नुलाबायसै माथो मानसिखौलाय बेखौबो बे मा सननो सेलिब्रेसना मा होनो बेखौबो नुनाय मोनो आङो बे अनिल मोननिखौ नायोना नाया नोङो बिसोरथ' बिराद नाम जादों दाख्लैनि बे मोसानानै थांबायना बे अनिल बुंनाया नैबेयाव बे गेजेराव दा गाननानै दङना बेनिनो मोसानानै थांबाय आरो बिराद मोसादों बियो मेथाइ खनो बेखौ जोंनि बै प्रेसिडेन्ट नालाय बेनो लिंहरनायमोन जोंनि नेपाल बर' समाजनि आरो मानसिया बेनो लिंहरनाय आरो गारिया खारबाय नै थ'दोंना जोंबो ओंखारनोसै जोंबो गारिया खारबाय नै ओमफ्राय बिनिफ्राय जोङो दा बहा थांगोन आंनि न'आव लांगोन नोंसोरखौहाय बिदिनो लांनानै ओरै थांगोन जोङो दायो बिराद खुसि जायो जोंनि नेपालाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबायलै आं सुखे आं दङना माब्ला फैनो गोसो फैबानो जाबाय टेलिफनबो गाबबाय माथो आंना नै सोर हरखो सासे लोगो हरदों टेलिफनाव हेल' लोगोफोर आं जोबोद मोजां मोनदों आं बड'लेण्डनि ब्रादारखौबो आं लोगो मोनफैदों फैनानैहाय बिथाङाबो बेयावहाय बाइक गंबैसो खारदों खारनाखै सानबाय थादों एसे माइन्डफोरखौ फ्रेस खालामफैदों लोगो मोननानै आं गोजोननाय मोनबाय ओमफ्राय आंबो फैबाय बे सुखेनावनो फैदों आं गोबाव फार्स्ट टाइम आंबो नेपालाव फैनानै जेब्ला बियो बर'लेण्डआव थाङो जेब्ला बियो बर'लेण्डआव थाङो आंनावनो थाहैयो बियो आदाया महायनि बड'लेण्ड मा गामिनि बर' बाटारबारि क'क्राझारनि ना आं माबानि बेंटलनि चिरांनि सिनेमा देखायगासिनो ओरै सिनेमाबो देखायदों हनै मेगनबो मोख्रे बलायो माथो मेगनबो मोख्रे बलायदों सालथे बे स्कुला मोजां ना कलेजसो बियो आं बेहायनो सुखिदार मावो दाबो मावगासिनो आङो टट'बो मावो आं बेलासियाव माने सुथि टाइमाव टट' सालायो आरो आदसा सुथि समावहाय टट' सालायो गेटल' खेवनांगौ फुङावहाय आदसा लावथि गंसे लायो आङो बेयाव थायो आङो लेट फैयोब्ला बुनानैबो थिनहरफिनो आङो गथ'फोरखौहाय आदसा बर' फोरोङो आङो बिसोरखौहाय बर' फोरोङो जारलासो दङ रोङाबा ओरैनो प्रिन्सिपाला माबायदि बेयावनि दा मोजाङानो बेबो मोजाङानो बेयावबो बड'लेण्डनिफ्राय मास्टारफोर फैनो नागिरगासिनो दङ बड'लेण्डआव मोजां मास्टारफोर दंलै सोरखौबा सिनायनायफोर दं नामा नों दङ बिराद दङ दंसोगारो सुखे मोनफैबाय दा फैबाय बेलाय आंनि लोगोफोरा बेहाय नेनानै दङना बर'फोर
बेबो नेपालनि बर' बेबो नेपालनि बर' गोसो दा नेपालनि बर' लोगोसो आंनि लोगोसो रायलायदो हा रायलायदो र' दा रायलायनोसै आङो मा बनाङो जागुननिलै बे जागुननि एकदम जोबथाहैखाबाय सानजानि बेबो बेयाव फैदों हिनजाव लाना फैदों बेबो আহিছো औ আহিছো নেকি আহিছো দেখোন गदाय लाना फैदों गदाय लानानै थाफैबाय काठमान्डुआव बिथांमोनाबो हेलौ हेलौ सिनायजोब्बाय आं हेलौ एभ्रिवान सालमाना जाम सालमाना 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 ओमफ्राय हिनजाव गदाय लाना फैनाया बेनो नामा बेनो थाखोनानै दंफैयो रुम चेन्ज अफायबावना मानसिया बिदिबा खय बोसोर जाखो सालदे सुखाया बे आंनिया 16 बोसोर जाबाय तो 10,000 लगे चेक खुलुमबाय लगे ना 10,000 खुलुमबाय खुलुमदोंसो खुलुमबाय खुलुमदों